हेल' गाइसमोन नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थालायबाय। नै फुंजानि आंहा दिनै गय हाग्रा एवनोसो नागिरदों। मोखांल' सुदों दाबो मेंख्ल' नायनि बेसे बुरजा दुबख'जोबखो गय हाग्रायाबो। एवनायानो जायाखै बिराद गोबाव जाबाय, 6 माससो जाबायदां। एवनाय नायनोसै दिनै। हाग्रायाबो माथो दुबख'जोबथारबाय। फुरा जोंगोलबारि जाबाय माथो। बेनिफ्राय एसे सुरु खालामलांसै। फुरा हाग्राजोब माथो लामायानो सेस। फुरा दुबफबजोब्बाय हाग्राजों हाग्रा हेबलायनाय। फुरा जाबाय ओरैबायदि बांग्रिलेवा। दुबफब मालाय। सब हाग्राफ्रा बांग्रिलेवा खिलिनाय बेन्दों
फुरा गोलोमफ्रुजोब्बाय लोगोफोर ओरैनो बेसेबांबा गुवार दंबावो ओरै नायदो बेखौ एवजोबनांगौ सानसेयाव एसे एवलांसै दाबो नै बेखिनिल' हादां ओरैबायदि माबा दङ ना खांख्रिखला ओमफ्राय दिंखिया बेनिफ्राय रिफुजि बेन्दों सिखायानो बद'नो नागिरा ओरैबायदि जारलासो नुवाखै माबायदि हाग्राया लोगोफोर गाइसमोन फुरा हाग्राजोब जंगलबारि जोब बलाब्रा दसे बुरजा जाबायबो बाख्रिखौ लाखिनांबाय नालाय दिंखिया बेसेबां गुवार हाबाय नै